रुमा थारैनो जोबोर समायना। वाव, आयै नोंसोरनि रुमा एथ'बां मोजां। मा बिहामजो, जोंनि रुमखौ फसायदों नामा नोङो? औ आयै, थारैनो नोंनि रुमखौ नुनानै मानोबा निजोम मोनदों आं। बे रुमाव सोर सोर थायो? बेयाव नोंनि नोंहावजों आरो आंजों थायो बिहामजो। आयै, आं बे रुमावसो थानो लुबैदों। आयै, बे रुमावसो आं थागोन। मा? बे रुमाव थागोन नों? नों बे रुमखौ फसायदों? औ आयै, आं बे रुमखौसो जोबोर फसायदों। आं बे रुमाव थागोन। होगोन ना आयै? बे रुमखौ नों आंनो होगोन ना? दे, बेखौ उनाव रायलायसिगोन। बिहामजो, नों बे बिसिनायावनो जिरायथ'लाय। आं नोंनो सना होनो लाना फैदोंमोन ना नोंखौ। र' आं सनाखौ लानानै फैनि। नों जिरायथ'। आव, मासे समायना रुमा। सि बोसोर थालिर दंफां गायो मालाबाबो जाफेरामोन। देग्लायसो नै थालिर दंफाङा ग्रोम ग्रोम जाहांदोंमोन। से बे थालिर दंफांखौ दायो दानफायनो नांसिगोन ना। दानफायाबा उपायानो गैला। हाबाखौ गिदिर खालामनो नागिरदों, दा जायगाया फिसा। आं बिराद लस मोनबाय। से मा खालामनांगौ जाखो? जाया जाफेरबाय बेस्रा थालिर दंफां, दा बेखौबो दानफाय जासिगोन। थालिर दंफांखौ नांथारगौ न'आव। थालिर जाबा मानसिया एसे देहाफोरा गोगोम जायो। बजारफोरनि थालिरफोरखौबो बायनानै जानो मा, मुलि होनानैनो फोमोनो गोरलैफोरखौनो। बिनिखायनो लकेल न'नि ताजा जानो जेनथेन गायबाय थांबाय। दा बेखौबो दानफायनो नांसिगोन। उपाय गैला, दानफायनांसिगोन। नै बामबुला बिफा, मा खालामनो नागिरदों नोंलाय? गैलालै बिमा, मा खालामबावनांगौसो जाबाय। अननोबो ओंखारदों माथो थालिर दंफांफोरखौ दाननो। हा, मानोथो दाननो नागिरदों थालिर दंफांखौलाय? मानो दानफायनांगौ जाखो? एथ' खस्थ' गायनानै जेनथेन बे बारावसो थांखांदों थालिर दंफां। बे बोसोरावसो फोथांनो लाखिनो हादों। बेखौलाय मानो दाननांगौ जाखो? दानाब्लालाय माथो उपायबाव बिमा, हाबा गिदिर खालामनो नागिरदों, बिथिं जायगायानो गैया। बेफोरथिंनो सायनासालिफोरखौ लुनो नांगोन। दा दानफायाबा बहा लुनो पेन्देलफोरखौलाय? नंगौथ', बेबो मोनसे। बेनोथ'हाय, हाबा गिदिर खालामब्लाबो जायगा गिदिर नांसोगौ। दा थालिर दंफांखौ आं दानफायनो गोसो गैथारामोन। हाजार बोसोरनिफ्राय गायबोगासिनो। जोंहानि न'आव थालिर दंफाङानो जाया। जेनथेन देग्लायसो थांखांबायदोंमोन बेस्रा। देग्लायसो जोलै फोथांनो हादोंमोन। बेखौबो दानफायबाथ' आरो सेस। उनाव गायफिननो नांसिगोन। माबाहाय बामबुला बिफा, बिथिं खोनासंलाय। खोनादोंना बामबुला बिफा? जोंहानि बिहामजोखौ आं एसे बोरैबा मोनबायहाय। बोरैबा मोनदोंहाय आं एसे। हा, बिहामजोखौलाय मानो बिदि सानखो नोङो बिमा? मा बुंनाय जाखो बेलाय? माबाहाय बिफा, खोनासंलाय। आं बिहामजोनो सना होनो होननानै खोथा बुंदोंमोन ना। जेब्ला सनाखौ होनो लानानै थाङो, माबा बिहामजोआ माथो नोंनि आंनिजों सानैजों उन्दुग्रा बिसनाफोरखौसो, रुमफोरखौसो फसायबाय माथो। दा नोंनि बिहामजोआ हनै जों सानैनि रुमखौसो बिबाय। दालाय मा जानांगौ जाखो? होगोन ना होआ? दा मा बुंनांगौ? नों मा बुङो देलाय? मा? जोंनि रुमखौ बिदों? औहाय, जोंनि रुमखौ बिदों। नों मा बुङो? ओइलायथो, बिनिखायनो आंनि गोसोआव आं मोनसे खोथा सानबाय थाखादोंमोन। बिहामजोआ फैनाया दिनैजोंसो सानथाम। बे सानथामनि बिहामजोनोनो नोङो बिखौ होहां बिखौ दोनहां बांद्राय खर' थिखोना लानो नागिरदों। हा, बिहामजोखौ नोङो अनोथाय अनो, सना रुफा बिदि होदाव। बेफोरबायदि सना रुफा होनायजोंल' अननाय जायाना। बिहामजो लाबोदों नोंगौ, अननो नांगौ, खिन्थु बिनि गुबै रुपखौबोथ' जोङो एसे मिथिनो नांगोन ना। बिहामजो मोनदों होननानैनो दाव अनबाबो जानाय नङा बिमा। नों दिनै सना होनो नागिरदों, सना होनो नागिरसेयावबो दिनै जोंनि रुमखौ बिनो हादोंब्ला बे बिहामजोखौ नों एसे साननानै नायदो। दिनै सानथामावनो जोंनि रुमखौबो बिबायब्ला, आरो जुदि गाबोन बियो जोंनि न'नि साबिखौबो बियोब्ला मा खालामगोन? नंगौ बिफा, नंगौ। आंनि अननाया एसे सिमा बांद्रायबाय। औ, अननाया आंनिबो बारा जाद्रायबाय। नंगौ बिफा, नों आंनि थाइनै मेगनखौ खेवनानै होबाय। आं सनाखौबो होथ'ला। थाबावथोंसै सानैसो। बिनिनो नामाव दाखानाय सनायालाय सानसे उनावब्लाबो होगोन, खिन्थु आं दानो होला। नंमारगौ जानो हागौ आंनि साननाया। बे सोंनो थांखालिबो सासे बुरिया बुंबाय थाखादोंमोन, बिनि बिमाया गाज्रि आखलनि थाखायनो न'खरनिफ्राय खारनो गोनां जादों होननानै। खावलु खावला, धन सम्पतिनि गोबां लुब होननानै बुंखादोंमोन। हयथ' बिमायानो बिदिब्ला फिसाजोआबो निस्सय बेनो जाखागोन। बिनिखायनो बोसोरसेफोरखौ जोङो बिखौ एसे साबधानाव लाखिनायानो मोजां जागोन। अननानै बांद्राय बेफोरबायदि खर' थिखोना लाब्ला सानसेजोंसो लामानि बिबायारि जाहैनांगोन।
थारैनो बिहाव बिखुनजोनि उन्दुनाय रुमखौबो जुदि बे बिनो हाबायब्ला सानथामावनो थारैनो बियो मोजां जोलैनि बिहामजो जानाय नङा। ओहो, बेबायदि गाज्रिखायनोथ' बिनि बिबैया हरखाबनो लिंहरनानै हरबाय। निस्सय माबा मोनसे दङ। बिहामजो, मा जाबावनांगौ जाखो? आयौ, बिहामजो, नोंनो होनो दाहोनाय सनायानो गोमाबाय। मा होनखो आयै? सना गोमाबाय? औ बिहामजो, दाखालिसो लाबोनाय सनाया दिनै गोमाबाय। मा जाखो? सोरबाफोर फैदोंमोन नामा बिहामजो आं गैयियाव न'आव? सोरखौबाफोर फैनाय नुदोंमोन नामा नोङो? गैयाथ' आं रावखौबो नुवाखै माथो। आयै, आं रावखौबो फैनाय नुवाखै। बे सनाया माबोरै गोमानांगौ आयै? नोंनि आखायाव थानाय नों दोननाय सनाया नों बहाबाफोर दोनफ्लांदोंदां? नाय मोजाङैनो। थारैनो, आं दोननाय जायगाखौ आं गोसोआव दंखायो। आं नायबाय, गोबां जायगायावनो नागिरबाय, नाथाय जेरावबो नुवासै बिहामजो। आं दिनै सानसे मोजां नागिरबावगोन। मोनब्लानो आं नोंनि आखायाव दोननानै होगोन। बिहामजो, नों मोजाङैनो दोन दे। आयै, दा मा जाबावनांगौ? आंथ' एथ' आसा खालामदोंमोन दिनैनो गाननानै थागोन होननानै। आरो सोरबा आफानि अफिसनि लोगोफोर फैगोन होनदोंमोन ना। दा बिसोरो आंनि खोमायाव, आंनि आखायाव, आंनि गोदोनायाव सना नुवाब्ला आं बेबायदि लान्थिथेयैनो बोरै नुजानो? आयै, माबा मोनसे खालामदो। नोंगौ, आलासिफोरथ' फैनो गोनां। बोरै लान्थिथि थानो? औ र', आं नागिरनि दे, आं नागिरहैनि। नोंबो रुमाव आराम थाहैदो, मोनब्लानो नोंनि आखायाव हैगोन। जागोन दे आयै। सनाया गोमायाखै। सनाया बोरै गोमानो? सनाया आंनि आखायावनो दङ। नाथाय साननो गोनां बाथ्रा जाबाय, सानथामनि बिहामजोआनो बिहाव बिखुनजो उन्दुग्रा रुमखौ बिनो हादोंब्ला आरो मास मोनसेनि उनाव बे न'खरनि साबिखौ बिनो आरो बिनो मा बोलो? थारैनो जुदि आं बिनो सनाखौ होयोब्ला बिनि खर'खौ आं बेसेबांबा गोजौ दिखोना दोननाय जागोन। बेनिखायनो सनाखौबो गोदान दाहोला, बे सनाजोंनो आं बिनि हाबाखौ खुंनानै होनोसै। बाम्बुला आगै, नों बेखौ जानानै जोबोर मोजां मोनोना? नै, नोंनि थाखाय गुदुं गुदुं सावनानै लाबोबाय। जादो न' आगै। आन्टी, आं मोनसे इमारजेन्सि खामानियाव थांनो नागिरदों। दाथ' बिखौ नुनानै जानोबो गोसो जादों, खिन्थु आखायाव सम गैला। बिनिखायनो नोङो आंनि जानो गोनां हिन्जावनोनो हैदो नामा? जानांगौ बिबो बेखौ जानानै मोजां मोनगोन। मा जाखो? बाम्बुला आगै, मेडामा माने नोंनि आइया बिहामजो गोदानखौ माब्लाबाबो लोगो हमनो होआखै। दा आं लोगो हमहैयोब्ला नोंनि आइया आंखौसो रायगोन। आरो बियो माने नोंनि हिन्जाव गोदाना माने बे न'खरनि बिहामजोआ दा बबेयाव थायो, बबे रुम मोनसेयाव, आंथ' जेबोबो मिन्थिया। आं हैला दे, नोंनो हैदो न'। जेबो नङा, आइया रायोब्ला बुं आंखौनो थिनहरदों होननानै। थां, बै आलासि जिरायग्रा रुमनि आगदाथिंनि रुमावनो दङ। जागोन दे बिदिब्ला। औ, है थां। मालाय दामि न'खर ना दामि न'खर, दामि न'खरनि बिहामजोफोरखौबो नायनोबो खाफाल नांगौ, जोंफोरबायदि रुवाथिफोरा। आयं जोमै। हो? आयं जोमै, गाइखेर दंना गैला होमबा? आं गोथाव साहा लोंनो लुबैदोंमोन। दङ आयं, र' दसे नेथ', आं बेखौ हैना फैग्रोनो, आं फुदुंनानै होगोन। रियान, जेसे हागौ थाबैनो जोंनि खामानिखौ मावनो सेस्था खालामदो। आं बेयाव बारा गोबाव थानो हाला। रियान, मिथिगौ ना, बिखुनजो जानाया दिनै आंनो सना होनो नागिरदोंमोन, नाथाय सनायानो बिसोरहा गोमाबायनो। बे माबोरै जानो हागौ? खोथाया बेसे सैथो आंथ' फोथायनोनो हायाखै। सनायालाय बोरै गोमानांगौ जाखो? एथ' गिदिर न'आव सोर सिखाव फैनो हानांगौ बिसानाव? आंनि बायदिब्ला बिसोर आंखौ थगायदों। बिसोरनि आखायाव सनाया दं, आंनो होआ होननानैसो होखायाखै बिसोरो। मिथिगौ ना, आंथ' सानदोंमोन सनाखौ मोनमारोब्लाथ' जोबोर मोजां जाबाय होननानै। औ, दसेनो गैया होननानै बुंफैबाय। जियानो जा रियान, सना रुफाखौ आं एथ'बां हास्थायला। खारनायनि सिगां मोनबा मोनबाय, मोनाबा थाबाय। नों आंखौ लांफैदो। बे गोसोम बन्दादानि मोखांखौ आं एसेबो नायनानै थानो हाला। औ, दे नों दा बुंदोल', माब्ला लांफैगोन आंखौ? नंमारगौ ना? दे होमब्ला। औ, नेनानै थाबाय। दे दोननोसै। हाबनो हागोन ना? हो? सोर जाखो बेलाय? बिनि माथोखौ माथो खोनाखानाय बायदिसो मोनदों आं। हाबनो हागोन ना? थारैनो सिनाय मोनखानायनि माथो बायदिसो खोनादों। सोर नों? आं बे न'खरनि खामानि मावग्रा। रुवाथि? औ। आच्छा, नों मानो फैदों बेयाव? माबा, आगै बाम्बुलाया नोंनो जाग्रा हरदों।
बेनिखायनो नोंनो जाग्रा होफैदोंमोन। फै फै हाफै। बे खाथियाव थानाय टेबुलावनो दोननानै थां। माथो फारसे मोखां जानानैसो थादों। बिहामजोनि मोखांखौ नायगौमोन। बिथिं खनसे नायनायबा मोजां जागौमोन। नायगौमोन आं बिहामजोनि मोखांखौ। मानसिखौ नायनानैथ' उनथिंब्लाबो बहाबा नुफेरनाय बायदिसो मोनदों आं। दोननानै थांदो, माखौ नायबाय थादों? बिहामजो, माने बे नखरनि बिहामजो गोदाननि महरखौ नायनो लुबैदोंमोन। जेबो सानाब्ला दिन्थिगोन ना नोंनि महरखौ? हा? दैजि, नों बे नखरनि रुवाथि? नाथाय नों दैजि, बे नखरनि बिहामजो? मा? दैजि फिसा, नों